Halo. Halo. खुलुमबाय नमस्कारम दिनै मोनसे गोदान भिडिअ बानायनोसैलाय ब्लग भिडिअ सिगाङावनो नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलावहाय बरायबाय आप सभी को मेरे यूट्यूब चैनल पर स्वागत है। आज हमने एक फिर से मतलब न्यू ब्लॉग लेके आ रही हूँ। आज मतलब हम लोग घूमने जा रही है, बारिश का मौसम है फिर भी आज जा रही हूँ। मतलब एक ही घर में नहीं जाऊंगी, हम लोग 3-4 घर एक साथ में। मतलब ये देखो मम्मी भी रेडी हो गई और ये दोनों टाटा बाय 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 बाय। ये लोग नहीं जाएंगे ये लोग क्या बोलते हैं उसको, घर रखवाले होंगे आज और हम लोग घूमने जाएंगे। दानिया थांसिगोन जोङो, अखा हाबाय दङ, बोथोरा बारा मोजां नङा। फ्रि आलासियानो थांनो नागिरनायखाय बोथोराबो गाज्रि जाना होबाय। नङाबा मैया दाख्लै सान्दुंसो दुंबाय थादोंमोन, दिनै आरो अखायानो हाना होलायबाय बेरे फुंजानि एकदम। जों थांसिगोन, गारियाव गाखोसिगोन। बेनिफ्राय फार्स्ट थांग्रोगोन जोङो माबायाव तिहुरजाय हाथिसारियावहाय, ओमफ्राय बेनिफ्रायसो ओरैजाय देबसरायाव थांगोन आरोना जोङो। बिराद बुरजा जायगायावहाय हाबलांखागोन आरो खेबसेनो। नै मौसुमा बाबुआ, ड्राइभार बाबुआ langsung dia anak bodyguard nih. Bodyguard selayan. Iya bodyguard. Ladies bodyguard. Ayabu. Barang bismillah lang. Pinjam masuk. Hai bye bye. Ada beli. Garia start जाबाय, थांसिगोन जों दानिया view। फार्स्टआवनो जों गारियाबो मोनानाव हाबग्रोलांगोन, ओमफ्रायो आइ सासे दंबावो, आइ गेदेर, ओमफ्राय बिनाव हाबलांगोन, आइखौबो लांफागोन, ओमफ्राय सासे मामानाव ओमफ्राय बिनि उनावहाय लास्टआवहाय जोङो जमा गासिबो एकदम ओरैजाय बिहावसो गेदेर उन्दै गासिबनावबो हाबना फैजोबसिगोन आरो जोङो। बेखौ मा होनो देबसरा होननानै बुङोना। फैसिगोन जों दानिया। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो। नै दानिया जोङो सिमला सक मोनबाय, ओमफ्राय दाना सिमला सकावनो एसे बाजार खालामनानै थांसिगोन आरो। ये देखो हम लोग कपड़े की दुकान में पहुंच गए। तो वहाँ पे जाने का कारण, मतलब स्पेशल जाने का कारण ये था कि ट्विन बेबी, न्यू बॉर्न बेबी, इन 2 बेबी को हम लोग देखने जा रही है। तो इसके लिए मम्मी कपड़े देख रही है इन 2 बेबियों के लिए। क्यूट क्यूट सा कपड़ा। एक्चुअली जोङो गथ' फिसा फिसाखौ नायनो थांदों आरोना। ओमफ्राय बे गथ' फिसा फिसानि थाखाय आइआ गस्ला बायदोंमोन आरो। गथ' फिसाफोरनो होनो मास मोनसेयानो जायाखैना बिसोरो? जावजा सानै। नोंनि गेदेरना उन्दै बिसोरो? गेदेर ना? बेवाइनि फिसाला सानै जावजा जोनोम जादों 7 मासावनो ना, 7 मास। दा इसोरखौनो नायनो थांगोन आरो जोङो। नया बिसोरनि थाखाय गस्लाबो बायनानै लांदों आरो। अब हम लोग जला रोड से निकलेंगे और इसी रास्ते से और एक जगह मिल जाता है, उस जगह का नाम है पतासर कुशी करके, मतलब इसी रोड से मिल जाता है वो जगह को भी। तो हम लोग सीधा निकल जाएंगे अभी दीदी के घर के लिए। अब जाला मार्केट से हम लोग उन लोग के लिए थोड़ा करके मिठाई खरीद के ले जाएंगे। हम लोग ना बहुत कॉमेडी है, दीदी के घर में जब भी जाते हैं ना रास्ता ही भूल जाते हैं। आज भी भूल के दूसरे रास्ते की तरफ से हम लोग आ गए थे और इसके बाद वापसी आए तो घर को ही फिर से भूल गए और फिर से घूम के आके दीदी के घर पहुँचे हम लोग। क्योंकि बहुत दिनों के बाद दीदी के घर जाते हैं ना, इसलिए भूल जाते हैं। फिर भी फाइनली हम लोग पहुँच गए दीदी के घर। ये है बड़ी दीदी की सबसे बड़ी बेटी और इसके बाद और 2 बहनें हैं। ये लोग 3 लड़कियां हैं। ये देखो प्रेरणा और जीना, ये लोग 3 लड़कियां हैं। और ये है हमारी सबसे बड़ी दीदी का जीजाजी। हम लोग बड़ी दीदी के घर पे चाय नाश्ता कर लिए, अब निकलेंगे हम लोग यहाँ से।
Double ra thấy được nào. Được. Bye bye. Verona, Pritika, Gina. Ke सब लोग मेरा देखिए. Phía आइनि बिगुमै जोंहानि जेनेबा बेयावसो जाबाय आरो नैबे ये है मम्मी की दीदी, जो मतलब 5 बहनों में से जो सबसे मतलब छोटी दीदी. आदै यो आदै School. जोंहानि आइया फरायनाय स्कुल मोननै बे जोंहानि फरायनाय स्कुल गोदोनि. बोरिमोखा हाई स्कुल Pura Pagla dia. पागला dia Bandung dia. Lamanya एसे डेन्जारथार माथो. Bे जाबाय गेट. ओइ नै सिगनेल होखानांगौमोन एराय जागोन ट्रेभेल खालामबाय थानायखाय गोसोआव थायो अफिसो सुइस गेट दैमाया दालाङा इखिजा गोदान बानायबा हांगासिनो दङ दैयानो ससे नङाबायना बिराद गिदिरमोन आरो इनिफ्रायनो जागोन आरो दालाङा नै दा गोदान दालां बानायबाय थानाया आरो दै बारबावदोलाय स्रबाय दे बिसो डेन्जार ग्रोब साखानिल' दे बियो हाब्रुबो थानो हागौ नङाबा साइडआव गारि मोननै साखानिल' ग्रोब बियो दाना नै बेजों थांनांगौ खाटारनाक रोमनालाय लामाखौ डेन्जार नुखादो नैखो नोंलाय इखो सोर सानगोन दे डेन्जार लामाजों बारबोबायलै दिनैसो ओरै माबाजों मा होनोमोनलै इखो बुरादिया ए बिखा लामाया मरा पागला होननानै बेफोर न' गोजामोन अरसियावनो लांजोबदों नै दालां बानायगासिनो दा दखाना नैयावसोमोन बेयावसोमोन बेखौ बारबोबाय खाथियावनो सेस दासो बे बानायबाय दलङा बिराद गोलावथ' जोङो बानायनो हायाखैसो 8, 9 बानो खोमाहाय 9 अब हम लोग पूरा मेन हाईवे के ऊपर में आ गया और ये हम लोग पहुंच भी गए मम्मी के सबसे बड़े भैया के घर में पहुंच गए हम लोग अभी अब हम लोग इधर घर के अंदर एंट्री करेंगे धेर बुरजाखा माने एकदम बिराद बुरजा खुरमानाव हाबलांखागोन आरोना जोङो दिनै आया थांग्रोबायानो नै बाबु गोरलै लाहानि न'आव मोनफैबाय जोङो दानिया नायसिगोन होनलाय नायदो दानिया बाबु गोरलैखो ये देखो हम लोग ने 2 जुड़वा बेबी को देखने मिल गया ये है 2 भाई जुड़वा कृष्ण बलराम के जैसे पूरा फैमिली उठिना फैबाय एबार अनसुमायालाय बोरै दं नोङो बायाबानो जाबायथ' मानसिया ना दे अनसुमाया एक्टरा लाजिदोनो ये सफ़ेद ब्लाउज जो पहने हुए है ना वो मम्मी के सबसे छोटा भाई का वाइफ है और इधर जो ब्लाउज नहीं पहने हुए ना जो सिर्फ दखना पहना हुआ है वो है मम्मी के सबसे बड़े भैया का वाइफ और इधर में क्यूट सा 2 बेबी का मम्मी है जो बेबी को गोद में ले रहा है और इधर साइड में जो वाइट टी शर्ट पहना हुआ है वो है वो बेबी का पापा और ये ब्लैक जो टी शर्ट पहना हुआ है ना वो है सबसे छोटा वाला मामा का मतलब बेटा एखेसो नुबाय आं माबा मावसोमामोनजो गाहाय गाहाय स्टाइल नोंसानि न' मेनायोमोन ये देखो ये मम्मी की सबसे पुराना जो घर है जहाँ पे मम्मी लोग का घर था अभी सब मतलब भाई लोग अलग अलग हो गया है तो यहीं पे जो मम्मी का जो पुराना जो घर था वहीं पे था ये देखो ये और एक हमारी सासू माँ का छोटा भाई का घर और ये उसकी वाइफ अभी हम लोग इसी घर में भी एंट्री करेंगे और इसके बाद थोड़ा सा टाइम बैठेंगे और इसके बाद निकलेंगे
बियो आरो जेनेबा सिबियालाय? आइ ना बियो आंनि फंबायनि हिनजाव आइनि फंबायनि इयो ये देखो ये हमारी ननन और उसका भाई भी है मतलब मेरा देवर वो अंदर सो रहा था तो हमने उसको आके मतलब जगा दिया सासेया थाखोमायदो नै मानो थाखोमा अब हम लोग दूसरे घर के लिए निकलेंगे जहाँ पे मम्मी के सबसे बड़ी दीदी की घर पे जाएंगे उसकी बेटी की घर पे और इसके बाद और मम्मी का जो सबसे और जो मतलब भैया है उसकी बेटी की घर पे भी जाएंगे बहुत सारा फैमिली है मतलब वो लोग मम्मी लोग बता रही थी कि उन लोग की फैमिली में पूरा 11 लोग हैं मम्मी की जो भाई बहन है ना टोटल मिला के 11 लोग हैं माय गॉड कितना बड़ा फैमिली है ना हम लोग एक ही दिन में घूम नहीं सकेंगे ये लो दूसरे घर में भी पहुंच गए हम लोग ये है मम्मी की सबसे बड़ी दीदी जो बहनों में से सबसे बड़ी और ये सबसे बड़ी सासू माँ का बेटी और उसके दामाद देखो इन लोग का घर कितना मतलब सुंदर है मतलब देखने में बहुत अच्छा लगता है हमारे उधर साइड में इस तरह की स्टाइल का घर नहीं है पर इधर साइड में बहुत सारे घर इस तरह की देखने को मिलेगा आप लोग को और ये बीच में एक टेंपल भी है जो हमारी मतलब हिंदू रिलीजन में बोलते हैं बाथौ धर्म का जो मतलब टेंपल इस तरह के होते हैं अब हम लोग इसके घर में भी चाय नाश्ता करेंगे पर पेट में मतलब जगह ही नहीं है इतने सारे घर में मतलब खा खा के हम लोग का पेट एकदम फूल गया है इनसे मिलिए ये है हमारी भतीजा मतलब दैथुन बोरो और ये एक बॉक्सिंग प्लेयर भी है हम बहुत लकी है कि हमारी फैमिली मेम्बर में भी कोई बॉक्सर है मा होनदो मा केलावहाय नोङो दा जइन जादों बक्सिंआव आरो ना दैथुन बर' बेसे बोसोर जाखो नोङो जेनेबा बोसोरसे बारबाय बोसोरसे बारबाय ना जासिगोन ओमफ्राय ओरैनो जेनेबा मायावहाय गेलेनो थांदोंमोन नोङो इन्टार कलेज गेलेदोंमोन इन्टार कलेजाव गेलेदोंमोन गुवाहाटी इउनिभारसिटि आच्छा आच्छा गुवाहाटी इउनिभारसिटियाव ओमफ्राय बेयावहाय माने नोङो देरहादों सिलभार देरहादों सिलभार सेकेन्ड कंग्रेचुलेसन बेटा गड ब्लेस इउ होनलाय आरोबाय बिनिसाय साबसिन मोजांसिन आरो माने गेलेनो हाबावथों बयबो बिथांमोना सापर्ट खालाम जोंनि बियानै दैथुनखौ दा मा फरायबाय दं एबार फर सेमिस्टार फर माने फरा मानि डिग्रीनि डिग्री डिग्रीनि बरमायाव आच्छा बरमा कलेजाव फरायबाय दङ दिनै दा प्रेक्टिसाव थांगोन दा आच्छा दे होमबा थां गड ब्लेस इउ दिनै माने बिराद लाक्कि आरोना जोङो मा होनोब्ला आइनि बिब' मिन्स जेनेबा आइखुनजोखौ जासिगोन आंबो बे आइखुनजोनि फिसाजोनि जि फिसाला फिसौ माने आइनिबो फिसौ जाहैबाय दैथुन बर' आरोना स' बिराद हेपि आङो लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों बिथांमोना मालाबा जुदि बिनि गेमफोर जुदि माबाफोर जायोबा नायनो दाबाव आरो सापर्ट खालामनो दाबाव आंनि बियानैखौ वाव हाबा जाखांनाय लोगो लोगो मा होनो बियानै गेदेरबो मोनबावबाय होनलाय बेबो बक्सार आं विश खालामो बिनि थाखाय जे इयुनाव बियो आरोबाव मोजाङै गेलेबावनो हाथों आरो इन फिउचार माने मा होनो गोजौनिफ्राय गोजौसिन थाखोआवहाय दावगालांबावनो हाथों आंनिफ्राय बेयाव विशेस थाबाय आरोना दैथुन बर' बेटानिसिम अब हम लोग खाना खा के यहाँ से निकलेंगे दूसरे घर के लिए थांसिगोन जोंहा नै थांसिगोन ला गय खाबाय नालाय बिराद गय जायो होनलाय थांनो ओंखारबाय बाय बाय इसान मुसाहारि बियो आरो मामोनलाय आइनि फंबायनि उन्दैथार बिदा हा बिदा लाहानि बिदानि फिसाला अ आइनि बिदानि फिसाला अ दहाय लोगो मोनदों नामा दंखायोमोन
ओमफ्रायलाय आरो न'खरसेयावनोलाय दिनै एखेबारे मा होनो जालांजोबखासिगोन बेबो जोंहानि राजा नै फैलाय मा नाम नोंनि खिथालाय प्रितम रायलायनो रोङायो मोजां रायलायनो रोङाखै अ दे 자 하이 흔들자 아카이죠 ओरै हाय होनजायो देलाय होनलाय जोंना बन थांगोन आदा बाबु अन्नानै दोननाय नाम आरो माने आदा बाबुआ ओमफ्राय निरन्जनसो नामा थांलायसिगोनलाय आरो एबार फाइनालि थांथारसिगोन जोङो जोबथ'बाय आलासिनाव बेरायनाया एबार ओंखारलांथ'थारसिगोन आरो जों मालाबा फैफिनलायगोन होनलाय पासता जाबाय सासेयाव 9 बिगा 10 बिगा गोलैदों दानि जुगाव बेफोर गैयानो 6 जन गथ'फोरा रानदों आगो गासै हौवासाफोरा 6 जन बिगा हा दंखायोमोन ना गासै 80 बिगा सानै बिमा सासेना साब्रै ओमफ्राय हिनजावसाफोरा बेसेबा बुरजा हिनजावसाफोरा बेसे हरनायफोरा 7 जन साबा 10 जन सासे साबा 6 जन 11 जन जा जोंनि भागाना 8 जन ना जोङो सानैमोन नोंसानाबो आइमोना आबौआ ओमफ्राय गासै 11 जनमोन ना गासै आरो इनि सायाव सोरबा एसे थायि दंबावोसो माने थैनाय साथाम थैदोनो आइमोना होमबा 11 12 13 14 जनमोन गासै आइमोना सासे बिफायानो 14 जन गथ' दंमोन ओमफ्राय हाया 80 बिगा खामोन होनलाय ग्रोब मावबाय दांबाय जाबाय लोंबाय आरामसे ओंखायनोथ' आवगोल फैनानै आराम मोनोमोन र' नोङो एकदम हानि एकदम मालिक थानाय जाबायना पाक्का न'मोन आरामसे पाक्का लुजोबखानायमोन आबौनि दिनावनो दासो इसे सिफायजोबनानै मानो सेफायजोबना लांफैसोलाय लांजोब्बाय बिसोरो सेफायना लांजोब्बाय मालाय गावबा गाव बिदा फंबायफोरा सेफायना लांजोब्बाय अब हम लोग फाइनली निकल रही है घर के लिए सबके घर में हम लोग मतलब जाके आ गए पर बाकी और जो घर वाले हम लोग उन लोग के घर नहीं जा पाए क्योंकि बहुत सारे हैं हम लोग को पता है मम्मी लोग का मतलब जो दादा था दादा का 2 वाइफ था और बच्चे टोटल मिला के 11 लोग था तो हम लोग आधे घर में जाके आ गए बाकी जो घर वाले थे हम उसको फिर से जब कभी आएंगे तो लोग के घर में एंट्री करेंगे आज का वीडियो इतना ही है थैंक यू दानिया जोङो बयनावबो हाबजोबनानै फैजोब्बाय आरोना ओमफ्रायो दा जोङो न'आव थांफिनसिगोन गासिबनावबो दसेबाबो हाबनानै फैजोब्बाय दा जों न'आव थांगासिनो आरो दिनैनि भिडिअ'आबो एसेनोसै बोथोराबो मोजां नंला अखा हाबाय दङ दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'बाय रायजोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन